दाखावरासि गोसोखौ बोराय बुरखायनो नों सोरनाव अरायबो आंनि आंगोनि आरे जाम्बि सारा नोंखौ गोसोथो सारजों माबार गोसोथो एग्जामनि सिगां कुइसन पेपार नांगौबा सारजों माबार गोसोथो सायख'बाय सारखौनो सायख'बाय जाम्बिया सायख'बाय दिनैना सारनि गोथार अनलायनायखौ नुनानै आंबो आंनि गोसो थोनायखौ फिन गोसोखांफिनलायबाय हाबाबलै आंनि ददेरे सना उन्दै समावनो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामबाय फेसबुकनि बादि शाहरुख खाननि बादि पस्ट खालामनानै किसबो खालामबाय बडिबो दिन्थिबाय बिनि थोननायावनो काबादि गेलेनानै दुखुबो मोनबाय बियो मलमबो फोनना होबावबायसो सना होननानै फाफ्लियावबो दिखोबावबायसो नाथाय सनाया दि एथ' गिलिर आरोबाव मादि गुदबो गेलेबाय आरोबाव प्रपज खालामनानै गलाब बिबारबो होदोंमोन नाथाय बियो बुजिथाराखैसै मानोना आंखौ गारनानै बियो इउनिभारसिटियाव फरायनो थांनायसै सामब्राम जाग्राफ्रा दायो जेरै सामब्रामखौ गोसोखाङोना आंसो बेनिख्रुइ बारा बिखौ मिस खालामोमोन ज्राव अखा हादैयाव थिं सान्दुं गोसायाव चिकेन डिनार खालामगोन पाबजि गेले कलेजावसो दंलै जोंबाय माखौबासो बुंफ्लांबाय आं आच्छा गुबै बाथ्राया जाबाय गाबोन काबादि मेच जागोन आरो बेवहाय जायो मोजां गेलेगोन बेखौ जों साबसिन इउनिभारसिटियाव एडमिशन खालामना होनाय जागोन पाबजि या अच्छा बेटा मैचखौथ' मोजांखौनो गेलेबाय नों पाबजियाव नोंखौ दा किबो गावगोन जों मा बुंदों नों साला पाबजिनि नोमफाखौसो एरग्रां लाबाय नोंखौ बुलाय मानो फ्रि फायार गेलेग्रा पाबजि गेलेग्रासो गिनां फैदो ओइ नों माथो काबादियाव मोजां गेलेबायनो नैबे सारा नोंनि थाखाय एडमिसननि खोथा रायलायनो फैदों नै बिथिं नायलाय आरे बेथ' आंनि सनानिसो इउनिभारसिटि माथो आंनि सनाया बे इउनिभारसिटियाव फरायोथ' जाबायलै जाबाय जाथारखाबाय सना आं नोंनि इउनिभारसिटियाव थांगासिनो दङ जाबायलै बे फान्थे नुबायना जाम्बा दिनैनिफ्राय बे इउनिभारसिटियाव फरायसिगोन आं ओइ फरायबाल' जायो नालाय नंमारगौथ' आंना माथो पाबजि गेलेनायनि अनगा जेबो टेलेन्टआनो गैया जेबो जायालै फोरदों जागोन फाइनेलि आं सनानि इउनिभारसिटियाव मोनफैमारबाय माथो ओइ सना नों बेवहाय मा खालामबाय थादो ओइ नोंना आंखौ सना होनना बुंनाङा बेवहाय बयबो आंखौ सनास्रि होननासो गाबज्रियो दे जागोन नैबे जुसखौ लों सा लोंखोन्दा नङाथ' नोंनि माबालै जाम्बि आसलथे नों फैबा लोंहोगोन होनना लाखिदोंमोन आं नोंना गोरिब गुन्द्रानो जाना थाखासिगोन नों गोरिब होनना बुंनाङालै जाम्बि नाथाय स्वभाबाना गोरिबनि बादिनो थाखागोन माबालै भाइफोर आंना सनाया माथो आंखौ इगनर खालामग्रा जाबाय माबोरै इगनर खालामो फेसबुकनि फ्रेन्ड रिकुवेस्टखौ जेरै इगनर खालामो बेबायदि नामा गुड मर्निं स्टुडेन्टस एन्ड टिकटकार्स नोंथांमोना टेनसन लानांगौनि जेबो बाथ्रा गैया मानोना जोंनो नाङा जेबो टेलेन्ट माथ्र नांगौ जोंनो सुपार टुपार टपार मा जाबावनांगौ जाखो बेफोर सारमोनजोंलाय टपारबो नांगौ होनना बुङो आरो टेलेन्टबो नाङा होनना बुङो उनावसो मिन्थिसिगोन नाथाय टपारा सोर जागोन आं जागोन ना BTS नोंनि अबस्थाखौ नुना आंसो दुखु मोनबाय नोंनो मोनसे टिप्स होनि आं खोनासं मा टिप्स नाय नोंना बिखौ शपिंआव लाना थां बेनि उनावबो खामानिया जायाना आंखौ बुं हाबाब सना गोबाव साननि उनाव दिनैसो सम होनो हाबाय नों आंनि थाखाय होमबा आं मिथियोमोन नामा नों आंखौ शपिंआव लांगोन होनना जुदि मिथिनायबा आं सिगांनो सम होगौमोन ना नोंनि थाखाय हाबाबलै आंनि जारु सना होमबा आच्छा भाई आं सासे सिख्लाखौ गोसो थोबायमोन सोरखौ नोंनि गार्लफ्रेन्डखौ ओइ आंनि गार्लफ्रेन्डसो बेबायदि उल्था फाल्था खोथा बुंनाय भाई खोनासंना कलेजनि बेक साइडआव जा रेस्टुरेन्ट दंना बेयाव आं मिट एन्ड ग्रिट खालामनो नागिरदों मा नों बेयाव फैगोन औ आं फैगोन ना आरो नों नोंनि गार्लफ्रेन्डखौबो लाबोफायोब्ला ना नोंनि बिलखौ आं होखागोन मिट एन्ड ग्रिटआव ना नोंनि गार्लफ्रेन्डखौ आं नुबाय नोंनि गार्लफ्रेन्डखौ जा नुबायना आं दा आंनि गोसोखौनो बुरखायनो हाला ओइ आंनि गार्लफ्रेन्डखौ ना भुलावबो नोजोर होखानाङा नोजोर होआबालाय माथो होनांगौ जाखो नोंनो बुंनाय मोजाङानो जादों बेटि आंखौ नागारनानै बेजों रमान्स खालामनाया रमान्सखौथ' आं खालामखागोननो मानोना बियो आंनो ओरैबायदि बेसादखौ होदोंना जायखौ नों होआखै मा होदों नोंनो बुंलाय मा बेसाद जाखो बे आं नोंनो होनो हायो औ बिनो आंनो बस्थासे सामब्राम गिफ्ट होदों नों मिथिगौ ओइ खोनासं आं बुंदोंमोन ना आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ नोजोर होआ गुबुन मोनसे बेसादसो होगोन होनना बेखायनो ना आं बिनो सामब्रामखौनो बस्थासे होबाय आरो आंथ' आंनि बेक स्ट'रिखौ नोंनो खिन्थायाखैनो जोंहा आफाया जाबाय बे एरियानि बयनिख्रुइ देरसिन सामब्राम बेफारि स' नों दायो लुजार आरो आं जाबाय टपार